बेसे लामा बोसोर को तो आगे काने बोले से साइड बा साइड बस रुक खबर कान बावा तो आमने होते ना लामा खाली छेबे काइसा कोन तो सरको पर साइड ने करे बेले अब लामा बतुन ना हां तो मसे देन तंका लामा बतंका बो साइ मेले रे को गेनरक दाबो हाबां दंनो ताम कबक नाय अ लामानि बागै अब खा गदां माया गनांगौ को तो रुको रो सरकारनि नांगंनाय रुको रो न अब इंकिता ताबो साइ ने सको दे को साइ तो ते वाइ बसो साइ ना आगे रको महाय निउस रक रिवै आबायखा खायखा खाइका गे बो खाइका खायफानो केबो नायफैया नायफैया ओमफ्राय थाङै एलेकानि नांनाय संनायाव साखा जंगा नङा नै हिसाबखौ गरे तेको बुसु गया गेनरकनि बोसोर को वार्ड कलायमो बं कोन बिसिङो कलकाता गफानगर 5 नम्बर वार्ड गफानगर 5 नम्बर वार्ड कायदा बजागा हाथि जानरक बासायबारि बासाय बाजार थाङो दिनै मेन बाजार दिनै गारि लामा बनता जाबारगो कामनाखै थांदो कामनाखै थाङो कामनायाफोरखौ थाङो आरो द हामबाय ते तैरकनि केबें मु बाहाय तो तैरकनि तैबा को ताबो तै करि नन तो बाले कथाव नि तैरक न नंगै दंदा तेको जे तो साथै खायै सारं कुटुम तै मोनामराव नंगै दंदा तै बोसोर खाकसाल थानां तैरक हानां का नांगौ बाक्साबो ठीक करि जा बाक्सा का बागो तो थाङै सगोन आरो को दान बेसे रंनां बोले आरो को ना बेसुराव नगा फाइथक बयना का गन्द गासिम बेसे रंनांगौ को मो थाइनो बमुर के सागदे बासाय सिगारि बार तेको नंनि बति केबे मुं तंग लामा रंनि तो सागदे आं पहिले सकक न खुलुमनो मुतंगो माया गोनां खागातां सरकारनि नांजांनाय रुगुराव एको थुइ हल गोनां खाखुदुं खागानां बारो न खुलुमबेगा आयो गावलायथु बारो बुंनो हामैयाफोरो ओमफ्राय जों दरेबो दङ म बबेनि एरिया बायथानाखाय गफानगर सफैनाखाय याको मैहेमै घन्टा डाइरेक्ट लामा नांगौ गपालं लामा ना 1.5 घन्टा रंनांगौ 1.5 घन्टा रंनांगौ खायसेना अब लामा बखरै खायखौ कारेन्ट बखरै खाय जोंथां फै दंना बेखौ खाय लामा रखानि खायथ' तेगे सुबिदा खामता लामा रौ दिखाखायखौ गारि रौ खायखाय बा दङ मानियाव थांना सुबिदा खामो को पालखायबो गारि नायसे दोननायसो पालदो माखाय थां मालाय खामो ओमफ्राय साइजों कोनैबो को बाजार थांलायो बाजार थांलायो साइजों कोनै लोगो मैया को लामा रौ को हाबयाव लायो तेको बोसों माइलों मो साल माने नों मो जे लामा खायजा गया बोसों माल मो तो जदि बो याको मैहेमै घन्टा 1.5 घन्टा ना पजागना 1.5 घन्टा ना याको को कोरै साबुं जफुर काय बांसका बा घन्टा रौ के बेसे रौ ना तेको केबो फाइनाय फेदा र दाबो हाबांगो तंनाय र बीजेपी बा मथा रंनि आईपीएफ रंनि के फैया बुट दखाय न रे नाबलाला बुट दौदो बे गचुंलो रो कते बुटार 25 रो कोन बुटार खैता गाय बरो खैता काट गनां बे काट गरे बिदि बुटारनि मालिक रौता सो गाय 25 ता बुटार न बोसों नुखुं तंग यांगो जतो फेमिली नुखुं काट करे बे रेशन कार्ड करे बे काट गनां बाय 9-10 परिवार दङ यांगो गाय बुट दिनान थालायो फुंगा बाक्सा थांलायो अलेक थांलायो बाक्सा थांलायो का बरो खायसे खेते पाराबु सिबि गालां मैया बोला का बाकेट बरो रावबो देना थालायानि का बरो बर सातंगो बुजमां बनिसे उलो कलायै उकलो कलायै बो देना नको फायै से साल हापायो तु बुथां मैया रं थां बाक्सा बदि जायो रं थां तको बो देना रं थां तुनिनो बखा तंग मुका तें थांगो